जाबाय नङा होनना मा जादों आंना बे बिदिनो जाबाय थागोन आरो रटेट डिभाइसआ ए मारै जानांगौ मारै दोनदों बिदिनो रावबो लाया हाय हेल' माबा नुबाय 34 people are watching say something सोरबा बुंद' माबा माबि तो सब्सक्राइब बोलो कुछ बोलो बात करो ओइ जों 2 मिनिटनिफ्राय लाइभ जागासिनो दं ना मा जाखो जों फार्स्ट टाइम लाइभ होआ जों जेबो मिन्थियाबाथ' ओरै खय खय जालागासिनो दं Welcome to live chat. Remember, guard your privacy enabled by your community guidelines. Comment mana? Comment हरखायाखैसो ना कमेन्टआनो फैया नुजायाखै Some messages from live chat. All messages are. Ha? Comment फैदों नुवाखै नै जोङो नायफैनाय मोनबाय रोंबाय लाइन बेसारा दंफैयो बिराद बुरजा हेल' ओइ सुपु हाय आब'मोन नायलाय मा ओंखारफैदों नायलाय माबायदि साइज ओंखारफैदों आब'मोन बिदिनो मानोथाय एसे ओरै लाबासो जागोन ना ओरै लालायलाय खालामदोंमोन माबा खालाम थिनबाय थायो हाय सुपु एन्ड मनीषा हाय आयु नै हास्लाबासै दाना थैबाय Hi guys, you both are looking ro ay mardaga Di फरायदोंमोन इसाराब दा दासो नायनो रोंबायनो औ दासो नायनो रोंदोंथ' आरो ओमफ्राय मारै दं होन चला गया ओइ मथि मानो सिरि सिरि दं वीडियो खालामथाराखै नामा ओंहो खालामाखै एग्जाम जादोंमोन ना नाम पर नहीं भूल गई हूँ मैं दिनेश मुसाहारी हाय आब' दाब्ले आरो आब' सेप्तानै हेलो एक्चुअली बहुत ज्यादा आ गया तो पढ़ नहीं पा रहे जल्दी जल्दी हाँ आयै आं आन्दायबाय फार्स्ट लाइभ ना गाज्रि दा मोनो नोंसिनि स्किप जालांबा मानखि जों फर्स्ट टाइम ना आब'मोन औ फर्स्ट टाइमथ' आरो गुड इवनिं आगै उदांसार बिटिवाइ बसुमतारी सानैखौबो निजोर होनदों सानैखौबो न'नि बादिसो मोनसै ओखिफोरनाखो आयो जों न'नि गाजोना स्टुडिअ एबि बैथि गोजौथिं स्क्रल खालामफिननो गोमस्रां मोजां खोनादों जाहैबाय मा खौरां मोजां कबिता बर' हाय लोगोफोर मारै दं मोजां लनलि फरायसालाय दङ बाबुआ द्रम ना दैमारि हाय अब्बू मुझे हिंदी नहीं आता प्लीज स्पीक बोरो ठीक है बोरो रायलायगोन मौसमी हाय मौसमी व्हाट्सअप मौसमी बिराज इज हियर गुड इवनिंग सिस्टर्स दगेंद्रा गुड इवनिंग प्रवीण बसुमतारी हाय मा ओंख्रि जाखो आब'मोन मा ओंख्रि मोनलाय जोंना बावबाय आङो दालि माबा माबि औ नाजों आलुजों ओमफ्राय दाउ बेदर राजिब दैमारि आंनि मेसेजखौ नायासै सरि नमल बर' ओइनो हायथुथु हिन्जावखौ खानाय खान्दा दा देम किउट नुयो थे आं लाजिबाय थेंक इउ देम ओमफ्राय दिप दैमारि चेनेल ओइ मनिषा मति बुंनायखौ गाज्रि मोननाङा दे होनदों मोनाखै आं गाज्रि मोननो रोङा दैमालु बसुमतारी मा ओंख्रि जाखो ओंख्रियाथ' खोन्थाबाय हेल' आब' सनाफोर हेल' स्काई मिश जी सॉरी मैं भूल गया अब लोग लाइव आने वाले थे इट्स ओके अब आ गया ना मिजी वेकल ला बिरखां सुपार नानिमोन नानि नोंनो सोमखोर बर' आब'मोना मा खबरलै होनदों बै अबेनि जादोंमोना जों क'क्राझारनि फार्स्ट टाइम लाइभ ना आब'मोन बे दहायनो दासो नुदों I love you फैदों I love you too we love you too
दले नों फरायदोलाय मेंलायबाय आङो दसे MD Gaming ना मा जाखो? लाभ इउ दिदि ना आं Love you गोजानसो too. Rohen आं Musahari. एक्चुअलि नैबेनिखौ हाय सेबखांसै आब'मोन नोंसोरखौ मा समायना नुथारदों थेंक इउ ओमफ्राय कपिल बर' मा ओंख्रि जाखोनो आलुजों नाजों ओमफ्राय दाउजों टमेट'जों जा हिट मोनथारदों आब' नोंसोरखौ माइनाव माइनावा बसुमतारिनो जा थेंक हिट इउ मोनखादों आब' थेंक इउ नोंसोरखौ आगै थेंक इउ आगै जों समफोरसोनिफ्राय भिडिअ आपल'ड खालामनाय स्टार्ट खालामफिनसिगोन मानोखि जोंना एग्जाम दंमोन ना दैमालु बसुमतारी मा जादों आब'मोन मा जादों जेबो जायाखै एगजाम जादों एगजाम गेरेमसा बसुमतारी मा गामि आब'मोनना क'क्राझार ओमफ्राय प्रानजित बर' ओइलाय आब'मोना फुजानि ड्रेस बायना बायाखै ओंहो बायला जों आं नाङा फुजायाव ओंखारा नालाय ओंखायनो फुजानि ड्रेस बायाखै आगै बिरखां मुसारि मोजां दार आब' दिनै मोजांथार आब' हायथु आइ लाभ इउ टु अबे जारौ बोहै अबे जारौ मोनहानो बबेनि होनदों ए गोमसार नार्जारि आब'मोना फुजानि होनखाबायना बेखौथ' आब'मोनखौ दिनैसो नुबाय आब'मोननो हनदे बसुमतारिया राजु दैमारि मोजां जाथारदों मोनलै नोंसोरखौ आं मोजांथार मोनोलै होनदों थेंक इउ थेंक इउ दाना जाबाय आब'मोना नोंसोरनि भिडिअखौ जोबोद मोजां मोनो डिम्पोल गयारि थेंक इउ आगै सना आन्दायजोब्बाय आङो दाना मारै खालामबावनांगौ मेंजोब्बाय आब' हायथु इउ आर माय कुइन आयै I love you I love you मौसुमि only because of you are so cute मौसुमिखौ होनगोन ना मनिषाखौ होनगोन नोंखौ बे नामा मनिषा मौसुमिया आंनि नामा मनिषासो मौसुमि नङा सोर बुङा सोरनि नाम मा नाम एलिन बर' एलिन बर' आं मनिषासो खिन्थु नों आंखौ बुंदों ना बै मौसुमिखौ बुंदों आं मिथिला यहां मोसाहारि एबार लाइभ होबा खोन्थाखा सिगां औ जों खोन्थादोंमोन जोङो औ कमिउनिटियावहाय आपल'ड खालामदोंमोन साननि सिगां मोनिसाया मा जागासिनो मा जागासिनो डक्टर मा होनदों हे नोङो माबा जादों गय जादों गय नेचारेल बिउटिस भागिरथि बिएस थेंक इउ मा होनदों मुसुखा कारेन्ट नार्जारि गैया बावमोन नायजोनो हानाय नंला आयै इट्स अके जेबो नङा हेन्डसाम जोबखा आब'मोनहा हेन्डसाम जों हेन्डसामखा आब' ओइ र' हिनमनि हे निमनि ना धनन्जय बर' जोंनि लोगो नामा बेयो हाय हेल' धनन्जय आंना मेमाबो नायलै मेमा फैफ्लांनो हागौ निलमनि नङा दे ना निमनि बसुमतारी आब' सुप्रियाना बेयो फट'ना गैया आंखौ लादो आं हिन्जावसा नुदोंमोन बिदि आंबो आब' होननानै मारै मोननांगौ दे औ आगै होनबानो देन मोनगौमोन एसे ओमफ्राय मा होनबावदों हाय नानि मोजां नुथारदों दिनैनो बिरखां थेंक इउ सोरखौ होनदों नै पाता आब'मोन मोजांखौनो नुवाखै आब' सुखौ नुजोबाखैना आंखौ औ नों ओरै खाथियाव फै आंनो नुला माबायदि नुगासिनो दंथाय हाय टु सिस्टार इउर माइ आइ रियेलि लाभ इउ नो इउर माइ नो सोलोंदों एलाय दान मा जाखो बेलाय दे आयै आं हनै नैबाय फरायनोसै आङो धनन्जय बर' मनिषा र' दा Anga family na hi MNS we are one of the fans of your channel both of you are looking cute and beautiful as usual thank you Jasmine होनदों आब' मोननिसाया जा मोजां मिनियो होनदों ओमफ्राय हन बसुमतारी फैद' आब'मोन मम' जादोनि फ्लाइअभाराव आयै लेंहरमारदों आं जि बेरायनो लुबैदों जानो गुदुं गुदुं गुसु ना बोथोरा एसे माने अखा दोमैहांदों जानो गोथाव पक'रा माबा एसे लेट जाहैमारसैना टाउन हाबनो बारदै नार्जारि इन्सटाग्रामाव फल' बेक खालाम आब'मोन
बार्डे खेनसे मेसेज खालामहरदेन मानोखि जों मिथिनाय नङाना follow me दोननोनजयखौ बेसारा हनै दोननोनजयखौ बारगफ्लांबाय आङो आबे दोननोनजय आंनि लोगोआनो खाबाय मनिषा स्माइल वान्सनो लुसि दैमारि हेल' आब'मोन हाय चेटखौनो नायदों हास्लाबासै दोनसोरां बेसे गोबाव लाइभ थागोन बेसे गोबाव माने नायनोसै मोनथिया बेसेबां गोबाव थानो हायो एसेबां थानोसै नो बड' मुभिनो नोंसोरखौ मानबा सानैखौबो हाबा लागौ आं फैगोन दा मोजां जागोन होमबा मोनसे फेमिलि आं केमेरा खेम जागोन दे फिसिनोसो हानो हाया औ दे जाजायो जोङो आंथ' बिराद जायो फिसिनो हाबा थांगोन फिसिनो हायाबा थाङा देन वाटसन आयु बेना नामा गोलावथार हाय टु सिस्टार टु सानैजों बेरायहैनोसै बाकाति फेस्टिभेलाव सानैजों बाकातिया माहाय मा फेस्टिभेल बैसागु माबा बाकातिखौ माखौ होनो दुर्गा फुजा हा थांनो हा गावनो थांनो नागिरदों गावनो मोनथिया नवंबर को हम लोग जाने वाले हैं ना शिलोंग में वीकेंडर को बाकाति होनो आरो ना आं जेबो मिथिया दानसोरां नार्जारि मोजां नुदों आब' सनामोन थेंक इउ आमास नार्जारि आइ लाभ इउ सानैखौबो मोजांथार सानैबो ओइ वी लाभ इउ टु मानो बेबायदिखौ फिसा एसे फैदों ओमफ्राय आब' मनिसानि स्माइला देन्जार खानो रंगिना ब्रह्म जना बसुमतारी आइ लाभ इउ बट वी लाभ इउ टु जना बिबा ब्रह्म मा खालामदों आब'मोनहा नोंसोरजों रायलायगासिनो दङ आदै खुगा रोबायबाय दं आं गान खननानै होनोसै दसे ओरैबो खोनाय सोर गान खोनासंनो लुगैदों आंनि दे बोरो गोबां आंखौ हाय आब'मोन हाय बारफु आब' आदा आब'सोनो आगै हाय बारफु आगै ब्रह्मसो ब्रह्मसो आं जोंनि लोगो साथामसो आं खोनासङानो गैला आंखौ दावखा गारहांना मिन्थिखाबाय दं लादाखआव थांनोसैथ' आब' सानैजों दे खन आब'मोननो आब' एसामिस खौ हमथाना फराय हास्लाबा माथो फरायनो र' दाय मोजां पि बसुमतारी दे मोजां गानखौनो खनदो आब'नो खारजोबो नां गान खननांगौबा दे खनदो निजोरा आब' सुखु नोंनि मुसुगफोरा जा मोजां करियाननि बायदि नै आं बानायदों आंनालाय आं बानायदों आंना लाथिख'सो गैया खनदो देनो बयबो खन्द' गानानो मोजाङानो खबरा नानानि मोनो मोजां लादागाव फैनोसै हब लादागाव नैबेनासो उइस दं द्रिम दं थांनो आं थांगोन आं लादाखसिम सहैफेराखै मानालि हिमाचलावनो थाबथानानै थायो मनिसाखौ मिनिबा थानो थिनसायनो बिनिफ्राय लिबामनि गुचि गेंखौनो खनस्रा दोनो मा आयु बागदलायदां चिकेन डिनार ना मामोनलाय चिकेन नुडल्स soup with soda on the side आंनि फेभरेट गान जानानै दं दा बेयो मिथिबाय माने बेसोर मैयासो रिलिज खालामदोंना जेहबा नोंसोर बिटिएस नायगोन ना नाया आं मिन्थिया आं बिटिएस जाफेनारि हिन्जावफोरथ' एसे मोनसेया मा मिनिबाय थायो सोरबा मिनिनो थोनो सोरबा मिनिबा रागा जोङो नङाबा जायनि कमेन्टआनो बयबो आब'जोब नोंसिनिफ्राय देरसिन गैला नामा लाइभआवनो आं मिन्थिला जोंबो सानबाय थायो जोंबो बै माबायाव मा होनो भिडिअ हगारबा सानो मिन्थिबायना गासिबो आब' इन्स्टायावबो आब' गासिबो आब' जों बुरिबाय माने आब' मुसुगुर गैया ना मा होनखोथाय थायो आंना मुसुगुर गैया साजाना लाथिख'सो आयु मोनिखौ हरबावबाय सासेया मोनिसा ना मुसुगुर गैया ओंहोय गैया जा मिनिनो हाखायो माथो आब'मोननो दाना
गोलैगोन हनै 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 मा लुमानांगौ केमेरा स्टेन्डखौनो लाबोमारनांगौमोन जोङो मोजां थालाय आब'मोननो र' पि बसुमतारी आब'मोन आं नोंखौ मिनिबाय थानायखाय जोबोद मोजां मोनो थेंक इउ दल' हमलाय आब' एम होनदों आब'मोन नंदों एम फेन अफ इउनो समिला बर' थेंक इउ इस बार मुझे थैंक यू बोल रहा था एबार स्टेबल जासिगोन ओंखारलाय आखाया गोरा जाबाय एबार बारा फैदों ओहो बिदि गाराद्राय फैदों बेखायनो थाबथादों खालामगौ सासुमा दे खनला दे केपअप गानखौ आयो केपअप गान खनदों गुचि गें गुचि गें गुचि गें गुचि गें रकेट मुसाहारि रकेट दङ ओइ रकेट बेनो रकेटनि गाना हमलाय बोयो ओरै थाङा ओरै थां खननाया दाख्लैहाय रकेट नोंनि गानानै बे नायबाय थादोंमोन बो आं नायदोंमोन Senorita I love it when you call me Senorita I wish I could pretend you cause every touch is ooh la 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 it's true la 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 बुरु माय थांगौ रकेट 뭐라는 건데 please 구치 갱나 नोंसोरनि मिनिनायखौ जोबोर मोजां नुयोलै आब'मोन नोंसोरनि मिनिनाया आंहाबो इन्ट्रेस्ट मोनफायो आं बिदि होनबा जा मोजां मोनो मानसिफ्रा इन्जय खालामफाबा थेंक इउ अनसुमा बर' बिक्रम हा बिक्रम हाय सिस बहाय थायो नोंसोर मार मोजां नांलायोलै आब' बिपिन चौहान can you both of them speak Hindi because I don't understand yeah sure we can speak but अभी अभी हम लोग को मतलब अब कैसे क्या बोलेगा हाँ नहीं बिल्कुल मिनी मतलब दूसरा ट्राइब का अभी आया तो फिर हम लोग इसीलिए हिंदी में बात नहीं किया था सब बोरो मेजोरिटी आया था सानसोरां एन यूट्यूब चैनल आबो मोन मुसुरा चाइनीज निले आबो एम नानो आबो एम ना औ ना बिबा बेसेबां उदै गोरासो अनलाइन थावना बिसोर हावलदारी मोटी होनबाय नोंखौ ओइ हामाबाल बेसारा ओके इट्स ओके कोई बात नहीं मोटी ये तो है बट देखना 1 वीक के बाद मैं पतली हो जाऊंगी और ये डाइटिंग कर रहे वैसे डाइटिंग खालामगासिनो दङ खामानि गैला नामा जेबो गैया खामानि गैया जेबो जेक्सन बसुमतारी बैसोफोरखौ खोन्थालाय आयै आं बैसो खोन्थानो लाजिबाय नोंसोर सानैखौबो मटु पतलु बायदि नुयोनो आयै कमेडि ना टम एन्ड जेरिबो होनजायो आब'मोननि कमेन्ट्सफोरनि रिप्लाइ होनायखौ जोबोर इन्टारेस्टिं मोनथारो आं थेंक इउ आगै सना सानसोरां ब्रह्म मिनिनायखौ सिमां नुसिगोन आं नो सिमां मानि नुसिगोन आं मोननि आं आब'मोननि सानो हन्ट खालामजोबसिगोन नामा नों सिमाङाव बिसोरखौ सानसु सुपु हार्ट हरदों हा सेनरिटा मेटेल इफ यू कैन मेटेला रोंलालाय आङो मेटेलखौ सेनरिटा नाइस गार्ल येस रकेट मुसाहारिया ये हनै मा होनदों गिटार नार्जारि आब' ओइ आब' नोंखौ एसे बोरैबा दिनै दामफेनो आंखौ होनगोन आंखौसो होनदों जेबो नंला Can you both speak? Yeah, we can speak. Please comment करो जो भी पूछना है. Keep smiling sisters ने मेटल रोङालै देम दार्लिं आब'मोना बयफ्रेन्ड दंना गैया ब्र गैयालै गैया बुरिबाय ओंखायनो मोनाखै दे चिप थ्रिल्स Come on, turn the radio on. It's Friday night on battle. बोरैबालाय बिनि गाना? आं रोङा बिनि असलि गानासो बे खननाया रखनाया फैदो खाथियाव फैदो दिनै सुनिबार मोना आंहा थाखा गैया आंहा बोरैमोनहाय बावबायसो आङो बे बिनिया इन्ट्रेस्ट नोंनिया इन्ट्रेस्ट नोंनि साजन बसुमतारिनो हाहा मिनि मिन्थिखायो आं प्रियंका मोनबा बार्थडे जाहैबा काजल फुनला नामा नों मुसुगुराव नो प्रियंका मोननाव बार्थडे जाहैबा काजल फुननानै मा होननाय जाखो मिन्थिला सोर प्रियंका मनिषा मिन नोंनि मेगना मेसेबनाय जायोना
दासो मोजां जादों आब' हनै बिपिन चौहाना बुंहरगासिनो I'm your fan रकेट नोंनि फेनफोर दङ रकेट तुम्हारा तुम दोस्त लोग तुम्हारा बहन हो फैन यहाँ पे कैसा सुपू एंड मोना ने क्या बोला Hi Mitchell Vlogs Hi Hello. I see you commenting in every videos I know क्यों किस लिए कमेंट करता है You are a big fan of crush है क्या ना ये बोलता है वैसे थैंक यू सो मच कि बार तुम हमारा भाषा नहीं समझते फिर भी तुम हमारे क्या बोलेगा हम लोग का हाँ, वीडियो देखता है still you keep watching us so thank you so much please keep watching us ओए मैं ना भूल के लाइक शेयर सब्सक्राइब बोलने वाली थी रोज लास्ट को बोलती हूँ ना मैं हाय आब' फ्लाइओभाराव फैदो गुदुं गुदुं पक'रा जानोसै औ जागोन थांगोन 1 आवर उनाव दे होनहरदो नों रायलाय हमनानै हाथरखि खनफिनलायनो ब्रह्म हाहा मिनि होयोलै नोंसोरनो DN माइक्र' फकास ना ये लाइव पे मेरा बांद्राय खाथियाव फैबा आब' मनीषायानो गोजानाव थांजां होनबालाय रॉकेट ने बोला है रॉकेट योर फ्रेंड्स आर हियर तो रॉकेट ने मुझे रिक्वेस्ट किया है सेनोरिटा फिर से गाओ तो गाओ I love it when you call me senorita I wish I could la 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 अरे माने ना ना हमलाय cause every touch is ooh la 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 नोंबो खनबाल आं रोङा true la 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 oh आं रोंला आंबो हायथु बे आंनि WhatsApp-आव थांसिगोन मा ओंख्रि जाहैनायमोन मोनिसाया एसे थङालियाथो थङालिया जों सानैबो थङालिन्दां थङालियाथो दिलजिखौ सिनाया नामा आब'मोन आं बिनि फंबाय माने काजिन थाथा आं बि दिलजिदा आंनि स्कुल लोगो आंनि बेस्ट फ्रेन्ड आंनि जिउ जोबसै बिसोरो फ्लाइअभाराव लेंहरगासिनो थांथारसै थ'दो थांगौमोनलै बोरो मेसेजफोर हरबाय बायदों माबायावहाय अफाय इन्सटाग्रामाव औ आगा इन्स्टायाव मेसेज हर जों थांगोन जानो फ्लाइअभाराव खनना होफिनदो दे स्रायनोनो आङो बर' गान खननोसै र' दसे थानानै मित्तल ब्लॉग्स तुम मोटी नहीं हो कौन तुमको ऐसा बोला कि तुम मोटी हो ये गलत बात है हाँ नहीं है बोलो प्यार से मजाक से बोल जब हम इंडिया में पेशाब करेगा तो ओमफ्राय जासुलिथार ओंखायनो मोटीथार सासेयानो बिपिन चौहान पतली वाली दीदी आप भी कहो कुछ बगल वाली दीदी ने सब खा लिया क्या खा लिया के बारे में बोला भाई हाँ खा लिया बोला है क्या ओ अच्छा ओइ आब' नोंसोर महानि कलाब खालामसै रड मोसारि कलाब खालामसै रे रकेट कलाब खालामसै फैदो खबर ला इन्सटाग्रामाव आब'आ जाबाय दंनो बर' पुतुला बे माबायो जोंनो कमेन्ट हरबाय थायो मा खालामदों बेबि डार्लिं जोङो माबादों जिरायनानै दं नोंसोरजों रायलायगासिनो क्यूट गर्ल्स केन्डुला माथो खिन्थायाबो आंनि कमेन्टखौलाय आब'मोन मोनिसाखौ फेन्सि एक्ट्रेस बायदि नुयो होनदों थुनलाइ बसुमतारिया थेंक इउ मा होनामोनथाय सोमदोना हनै सोरबा मोनसालाया आब' सानैबो सांके डान्स ना स्नेक डान्स नागिन फाग्लि जाबाय सानजोबसिगोन जोंखौ बिबारानि आब' मा जादों गोथाव गय जादों गय कांकर मुजाहारि खांखर I love you आब' सनामोन खेबसे किस हेल' फ्रेन्ड्स नै रकेटनि फेन्सफ्रा जेराव मेराव थारलै रकेट है जोंनि स्पटलाइटखौ हाय आब' नोंसिनि भिडिअखौ नायनानै जोबोद मोजां मोनो थेंक इउ आगै दे मिनिबाय था आब'मोन नाइस नुदों मिनिनायखौबो
मित्तल लोग हाँ क्रश है मनीषा पर मेरा ना Where are you from मित्तल साजन बसुमतारी सिनायला नामा रा कमार्सआव ज' आच्छा Oh, बैयाव दं बुजिबाय आङो कमार्स कलेजाव ना सिनायो हेल' रकेट आइ एम योर फेन टु बिग फेन रकेट नायोलै रकेटलै स्पटलाइटखौ जोंखौ जानाय नंला र' हेल' आब'मोन बेयाव दिनैसो फार्स्ट औ जों दिनै फार्स्ट दैमालु गयारि बेबायदिनो सम सम लाइभ फैनांगौ आगै सनामोन आंनि सनाफोर खोमसा दामसेरि हाय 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 उलाला इट्स तुरुरुलाला नो उलाला इट्स ट्रु ला ला ए ला थोद तुरुरुसो तुरुसो लिरखादोंमोन बियो तुरुला हे हे हाय आब' सना हेल' हाय सना मा खबरनो बुला बसुमतारी आब'मोना पाबजि गेलेयालै आं गेलेनो लुगैथारो ओमफ्राय आं पबजी ट्राइ पबजी खालामबाबो छोड़ो जाया दूसरा जेबो गेम भी गेलेया मुझे पसंद नहीं है गेम खेलना आङो बिल्कुल भी नहीं माबा गेलेयो एखमबा बै क्रास वार्डआ मारै होननांगौ बे फाइन्डिं वार्डस नागिरग्राया नागिरनांगौना बिदिखौ गेलेयो आब' आं नोंसोर सानैनि लाइभखौ नायना बिदि जाबा जा मोजां मोनो माने आरो जोंखौ एप्रिसियेट खालामनानै जोंजों समान समान जोंनि फिलखौ लाफाबा बिदि खनालै आब' ओरैसो सा मिनिना आमार पाकिस्तानासो सा संया मतलब गाननि लिरिक्स बे हे नङा गाव बानायनाय आंनिबा बेखौनो सानदां फंबाय सोमदोन जोला दिमासा एपिफ्राय हाय कमेन्ट होला आं दिनैनिफ्राय सोंबाबो खोन्थाया आगै मा होनदों ओंख्रि सोंदों ओंख्रिखौ आगै जों दहयनो खोन्थाखादों आलुजों नाजों ओमफ्राय आं नोंनि कमेन्टखौ फरायदोंमोन दे नामखौसो बुंनो बावदों मानो रागा जोंनांगौ जाखो खोमसार हाय ब्राजिल मोसारि आब' सुपु लाभ इउ आइ लाभ इउ टु बैसाग दि एन्ड माइक्र' फकास बैसागु संखौनो खनदो बैसागु मा लागाव बैसागु बागुरुम्बा बोथोरा सफैलायबाय दे आं रोङा ससेल' रोङो आंथ' ससेबो रोङा र' माबा रोंगौ आङो बैसागुआ सफैलायबाय दे फरायद' सानसोना दि एन माइक्र' फकास बैसागु मा जागासिनो गयसो जादोंलै आगै सानसोराङा सोंदों आंखौलाय बावबाय नामा मावजि राजु दैमारि सोरहाय पिंकिनि फिसाय बायदि मोनबाय थायो आं बेखौ राजु बिनि बोरायनि नामासो राजु नङामोन आं राजु नाम कमार्सआव मोनफेराखै नङा मा मिनिखो होदोलाय आइया आं सगावबाय मा राजु होनबा पिंकिनि फिसायल' गोसोखाङो नङा आं दाख्लैहाय मिनिगासिनो आंना लोगोफोरा कमेन्ट हरगोन आं मिनिगासिनो होननानै प्लिज शाउट आउट टु बर' पुतुला बर' पुतुला आं चेक खालामदोंमोनदां बिसिनाबो चेनेल दं नामाथाय मिथिला आङो रकेटनि बाइक बिनायनि डायलगखौ मा आं नायनायासै सरि नायबावगौमोन आं नोंसोरखौ आंहा टाइम गैला बाजाराव शपिं खालामनो ओंखारबाय अके नेक्स्ट सानडे वेलकाम अके मुसुखानो बाय बाय औ दे खनदो सं आब'मोन प्लिज ना आब'मोना सा खनग्रा ओंखाराखै नामा ओंखारदों नोंसोर लाइभ होदों नालाय मोजाङै खामानि आया सोमदोन आगै जों फरायख'थ्र'नो हाया ओरै थांगासिनो दं ओरै थांगासिनो नोंबो नुगासिनो खोमा स्क्रिनाव स' रागा दाजों मनीषा मित्तल ब्लॉग्स मनीषा तुम्हारा फेवरेट कलर तो बता दो प्लीज वैसे तो मुझे सब पसंद है नापसंद तो कुछ है ही नहीं अच्छा कलर में हम लोग का ऐसा होता है लड़के लोग पिंक पसंद नहीं है पिंक पसंद ना ऐसा नहीं है जैसे कि मैं एक कपड़ा खरीदने जाएगा एक स्पेसिफिक कलर फेवरेट कलर से लेकर के जो कलर इस पे जचेगा वही लेते हैं और जय शो क्रेजी गर्ल्स मोरको बसुमतारी फाइनली लाइव ये फाइनली बिदि रिटर्न सरि आब'मोन नोंनि
आब'मोननिथिं मानो सरि होनखो आगै राजिब नार्जारि हाय मिथिसार आंनि एसएमएस को नायासै नायबायनो मैं इंतजार कर रहा था इंस्टायाव ना मा नाम होननाय मित्तल ब्लग्स फरायनाय औ र' इंस्टायाव मा नाम इंस्टायावहाय सुकुब्रह्मा मनीषा बरग' make some जों सानैजों दंखाबावोसोना फेसबुकआवहाय हनै make मित्तल some awesome ब्लग्सआ video फरायनाय again sure we will do that मावफुं how are you sis we are fine we are doing great fit and fine all good मित्तल मैं इंतजार कर रहा था कि 2 दिन से तुम लोग का वीडियो कैसे अपलोड नहीं हुआ हम लोग का एग्जाम चल रहा था ना मित्तल इसलिए अपलोड नहीं हुआ मतलब मंडे से नहीं कल के लिए कुछ है ही नहीं परसों से हाँ परसों से करेंगे रकेट आं नोंसिनि फेन थेंक इउ जोंबो नोंनि फेन ओमफ्रायहाय मोनसे मोननै भिडिअखौ मालाबा चेक खालामनाय जाया आरोना आं नाथाय आंनि बिब'आहाय बे कलकातायाव थायो नोंनि फेन बे नोंखौ फल' खालामो इन्सटाग्रामावबो बियो रकेट जय माता दी लेट्स रक गुड टु सी यू गाइस मोर भिक्ट्रि मुरि गय जुआना जानानै सालाया माबादि जाखो दे marijuana baba kuah uri jua karma hey karma hi kongkor Opa. musari ele हेलो abo mana malah ayo माला माबा 8 years 7-8 years नेबाव जोंनि हाबा जानोबा आब' आं नों गिटार ना आब' आं नोंजों हिनजावब्ला बिलोगो खागौमोनलै जों आब' मनिसानो हौवाबाबो खाजायो खोमा मैंने 2 बार कमेंट भेजा है आप दोनों लोग देख ही नहीं रहे सुदम रामशरे सो सॉरी फिर से भेजो हम देखते हैं बोलते हैं भेजो ना नहीं ही किला ना मा जागोन निहाव किलान dogs pork fried rice yeah if you are not Boro please you can comment in English we can reply you back in English or either in Hindi समायना बसुमतारी हाय आब' सना सानैबो मा जादो खुगाया गय जादों आगै गय वेट खालामना दंमोन आब' सना नोंसोरजों लाइभआव आयै पार्थ मोसाहारि लाइभआवबो जा मिनिनो ओंखारबाय आं आंखौ मिनिफ्लानाय होनो दे बाबुआ रायबाय थायो आंखौ मिनिनो देनाय मिनिनो ओंखाराखै आं दा आब' सनामोन दुर्गा फुजानि ड्रेस बायदो ना बायाखै जों बेरायाना Tiny, I really love you. Ayo, darling आंखौ नेगासिनो दङ मार मिनिबाय दं नोंसोरखौ नायना आंना लोगोफ्राबो टेक्स्ट खालामना बुंगासिनो दङ नायनानै मिनिगासिनो दं होननानै ताकिया गेन्जि बरा अनजालि हाय थेंक इउ सासेखौ मोजां मोनबाय इन्डिया बसुमतारिया लादो दी मुझे भी फिश सब्जी देना नबापन खारजी ठीक है कैसे दूंगी मैं खा लूंगी उसके बदले दिमासा नार्जारि बारा दाजासै आंबो जानो लुगैबाय र' मा खालामदों सट्टु मट्टु दिदिमोन आं नोंसोरखौ सिनायोना फरायनायसा सानैबो लल क्लासावबो होनो बियो एग्जामावबो नोङो जोंनि कलेजनि नामा नोङो कलेजखौ कमेन्ट खालामनाङा कलेजखौ कमेन्ट खालामनाङा जोंनि कलेजखौ एग्जामाव खोन्थाफैबानो जाबाय आंनि बेचाव ना बिनियाव ना नोङो उन्दै माबायाव फार्स्ट माने HS आव बैसागु बर' संखौ नों जेब्ला गाबगोन मोदैया आंनावबो रथ' गगोन बे मा सं नङा माथो डायलग होनदां नोंसोरनि मिनिनायखौ जा मोजां I मोनो love you, sis. थेंक इउ कारमा थै दाउ बेराम जाबाय मिनिनायानो I love you किस खालामबाय आं मबाइलावनो सानैखौबो आंबो किस हरदों
Kiss hot dah. Manisha, this is for you, nay. Kudu hot. ये आपके लिए मित्तल फोजों बसुमतारी क्यूट नुदों सानैखौबो Thank you. Thank you. बुला बसुमतारी आब'मोन नोंसिनि मोसानायखौ नुफेराखै आइया रावबो नटिस खालामाखै एक्चुअली ना आंनि दाख्लैनि भिडिअ आं मोसानाय दंथ' ए र' नुगोन मोसानाय नुगोन बिराद फान खालामनाय नुगोन जोंखौ माबायाव थाब माने 1 month उनाव नुगोन बिराद इन्जय खालामनाय नुगोन मा जादों गय जादों आगै मा होनोथाय नैबेयो मा होनदों मटु सटु सोर मा नाम नोंसिनानो बेना सुप्रिया आंना मनीषा आब' एमखौ करियान फिल्म प्लेफुल किसनि एक्ट्रेस बादिनि आं प्लेफुल किस नायखांबाय आं नायफेराखै आब' होनखाबाय गय जानानैलै हाथायसो आब' नोंसोर मबाइलाव गेम गेलेयालै आगै सना आरकेबि चेनेल नामानो आरकेबिखा गेम प्रकाश बगेर मा जादोंथाय गय मिनिस्रा आं जानाय लखा ओंखायनो मति जादों बे सोरांसार गुड इभिनिं आब'मोन हाय गुड इभिनिं निका बसुमतारी योर चैनल इज डुइंग ग्रेट जब आब'मोन लट्स अफ लव थैंक यू वी लव यू टू आब'मोन इसानि मिनिनाया जोबोर मोजां मिनिदोलै दि नायलाय बिदि गलाबाया ना मुझसे शादी करोगी मुझसे शादी करोगी नाजी अभी नहीं 7-8 साल वेट कर सकते हो तो कर लो 7-8 years हाय आब' सनामोन हेल' आगै जितेन बर' मा जादोंलै आब'मोन गय जादों बिफुल हाय आब' सनामोन हाय बोरै अबे थांखो बिस्वा नासुमुल मारै जाया एग्जाम आब'मोन आंथ' बरिया लिरदोंलै एग्जामा दा बुंसै आब'मोननि फेभरेट ओंख्रिया मा आंना अनलानो आंना नारजि अमा आंना गासिबो आब' मोनसेखौ मिनिनो ओंखारबाय गल'ल' खर'ल' सोमावो आं बेखौ होननानै सोरबा जों कमेन्ट हरदों आब'मोन नोंसोर मानो मिनिबा खुगा मुथे होननानै बोरैबा राखावसि नुथारो नालाय आङो एक्चुअलि आंना नैबे गोजौ नुयो हनै गोमोरबाय अबाय थांखो थेंक इउ मोजां नोंसोरखौ दिनैसो लाइभ चेट खालामनाय नुदों नै हाय आब' सनामोन एसएमएस खौनो रिप्लाइ होआनो काबो एसएमएस किया था आगै सना आन्दायजोब्बायसो बाहायनो होनदों खोमा सरि दे आगै माने बुरजा जाबाय नालाय मिहिर बसुमतारियाबो होनदों आगै आब'मोन नोंसोरखौ दिनैसो लाइभ चेट खालामनायखौ नुदों नाथाय आंनि मेसेज रिप्लाइ खालामफिना आब'मोनहानो आया मेहेर आगै अफाय हरामोन नोङो आं खालामोथ' फेसबुकआवबा हले आं खालामा फेसबुकखौथ' मिथिया इन्स्टायाव हरोबा आब' होनोबा हरगोन आरो बिपुल बसुमतारी हाय आब' सनामोन हाय जोंमा बसुमतारी आब' गोजौखौ लुक लाइक भुटानिस गर्लनो मा बुं आथिंनिखौ आखिथिंनिखौ बेबा बबेथिं आखि जायो जोंना हाय आब' सनामोन हाय बिपुला एमजि प्रडाक्शन खरा मिनिलाय हे हा एमजि सैथ'बान राजा खुंगुरा नोंसिनिफ्राय साबसिन रिप्लाइ खालामदों फुङाव नोंसोर कमेन्टखौनो मोजाङानो जों फार्स्ट राजा खुंगुरा मोजांखा माखौ खालामदों लाइक होनदों फैथोबो जापान नङाबा मिथिगौ आंना फेन फैलायबाय आब'मोन नोंनाबा आं फन फैबाय मनीषा when is your birthday oh Manisha's birthday is coming it's approaching आङो होनसै मनीषाना बार्थडेआ 26th October ग्रेन्ड पार्टी होने बिपुल हाय आब' सनामोन रिप्लाइ गैयालै आंनि एसएमएस खौ रिप्लाइ हाय होनगासिनो दं ओमफ्रायनो गावनो 100 थाखा हरबाय हे बुंदों हे बिपुल आगै हेल' हाय बे गासिबो नोंनि रिप्लाइसो हाय while laughing Manisha looks so cute beautiful thank you फल' खालामबायनो आयो नंगौ दे this is my first comment on first live viewer oh Krishna Sarkari
समदन रिप्लाई कमेंट कुछ मिला नहीं है मैडम मैं लाइव वीडियो देख रहा हूँ कब से रिप्लाई दे रही हूँ मैं उसका नाम जो समदन हम तुमको कब से रिप्लाई दे रहा है कब से रिप्लाई दे रहा है समदन हेलो समदन आब'मोन क'क्राझार थांनाय जाब्ला नोंसोरखौ आंनि ब्लग भिडिअ लाफै फै आब'मोन बिकज नोंसोरनि जोबोद गेजेर दीपक साहू what's wrong but he sent the emoji दीपक भाई क्या हुआ ये है क्या ये पहले तो आपका शक्ल ऐसा फिर ये क्या है दे आगाय जागोन डियान माइक्र' पि बसुमतारी आब'मोन फुजियाव बेरायबा नोंसोर सानैजों दाफैखा साखन्द्रा सान्द्रासो होनदों बे साखन्द्रायानो होननो नागिरदों साखन्द्राजों लांजागौ ओइ आं कम्फु इन्सटायाव नांगौ मोनासै नो इन्सटायाव मोनासै जाहैदों हेड होदोलै बेखौहाय रकेट दिनै मा खालामनाय जाखो जेबो खालामनाय जायाखै आगै मंजिर बर्मन Manjit is here now. Hi, Hello, Manjit. What's up? How are you? जाथोन नार्जारि Hello, आब'मोन मा ओंख्रि? आलुना सुपु ब्रह्मा हनै प्रेमि बरगयारि टू क्यूट बड' गर्ल्स so beautiful sister thank you हाजिद मारै दं मोजां नोंलाय हाजिद ए मित्तल मिटर बॉक्स लग जब मनीषा मुस्कुराते है तो मनीषा की खूबसूरती को चार चांद लग हाते नमा जाते हैं शायद लग जाते हुए जगह थैंक यू मित्तल मुझे इतना गौर से देखने के लिए लव यू सीसा लव यू टू बासु ब्लग होनदों दिपेन्द्र ब्रह्म आंनि चेनेलखौ शाउट आउट खालाम शाउट आउट टु दिपेन्द्र देम वाटसन टाइनिखौ आंनि जियो टाइनिसो नाम दोनबाय आंखौ आयै दे गार्लफ्रेन्ड बानायनोसै ना आब'मोन सानैबो दुर्गा फुजायाव जिलाफि जागोन ना जाया राकेश बर' जिलाफि जलाफि जिलाफि आयदा जिलाफि जागोन खिन्थु फुजायाव थांनानै जाया आगै न'आवनो जागोन Where are you from? बासु ब्लग्स रकेटआ मेसेज माबा हरदों रकेटआ दाख्लि गोथार प्रिमियाराव नोंसोरखौ नुदों मेडाममोन मानोथो रायलायाखै रकेट मानो रायलायाखै आब' मनिसा हनै हार्ट हरदों आब' मनिसाखौ लुक लाइक भुटानिस नंमार होनदों नोंखौहाय फ्रम वेर आर यू सिस्टार क'क्राझार हाउ आर यू सिस्टार वी आर फाइन हाहि चम्पा मित्तल ब्लॉग्स तुमने मेरा दिल चुरा लिया मनीषा हाँ मैंने चुरा लिया तो वापस नहीं दूंगी आब'मोना मा कलेजाव कलेजखौ खोन्थाथ'ला आगै आं सुथुखौ साख्रि लानानै लायनोसै क्या यार मेरे कमेंट का कोई रिप्लाई ही नहीं है कृष्णा हमने दिया था शायद कमेंट रिप्लाई हाय सॉरी वापस पूछ लो नामा मेलो स्टडी आं सुथुखौ सुपुखौ साख्रि लानानै हौवा मोनखाबाय नो आयो बयबो माबा रेडि जाखादोंसो देरहासार नार्जारि हाय आब'मोन सानैखौबो जि इन्ट्रेस्ट मोनखायो आंहा टाइमखौ बावनानै दासो उखैखांना डेट अन खालामबासो नटिफिकेसन डाटा अन खालामबासो नटिफिकेसन नुनानै नायथारबाय आं आब'मोन जेबो नङा दे आगै नङा दैमालु मेला जायाखै नामा रे आब' अबहाय मेला जादों आगै खारमा खख्लारि ओइ खारमा दुर्गा फुजानि ब्लग बानायल' लै नोंसोर बेसे दामनि ड्रेस बिखौ आयै बायखो बाया गथ'फ्रा ड्रेस मोनाखै बिमा बिफानिफ्राय ए आच्छा बुजिबाय आङो इसने पहले ही बोला था बे सिगाङावनो बुङोमोन खिन्थु क'क्राझारनि सासे जिएफ नांगौमोन फ्रम बाक्सा नागिरफैदो क'क्राझारनि आयै क'क्राझारनि हिन्जावफ्रा साइज थारलै जोंना रकेट इन्स्टाआव मोनासैनो दाबो मोना गावखौ नागिरथारनोसै आं आंखौ नायदो र' होमबालाय इन्स्टायाव दे होनहरद' आब'मोन नोंसिनि मिनिनायखौ आं जोबोद मोजां मोनो थेंक इउ आगै सना मामोन गिटार नार्जारि
थुलुंगा बर' हाय मारै दं फ्रेन्ड्स नेक्स्टनि भिडिअखौ नायनानै जोबोर मोजां मोनो थेंक इउ मानास ब्रह्म हाय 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 रोकेट ये मेरा इंस्टा है देख लो आब' मनीषा आब' मनीषा देना खनसे मोसाना देखाय जि नायनो लुगैदों आब' आं मनीषा मोसानो मोजाङै रोङा आगै सोगोमसार दैमारि दे सानैबो खनसे मा होनखो मिनि आं मोनबाय रकेटखौ ना माइ आं फल' खालामबाय हो मिनि मानास मिटल ब्लॉग 26 अक्टूबर को छोटी दिवाली है क्या छोटी छोटी दिवाली 26 अक्टूबर 27 ऑन दिवाली नामा होनबा मित्तल नहीं पता हूँ ओ बेट्रिया आं पावार बेंकखौ चार्ज होखादोंमोन साथा लायना होमबा औ okay and your can you funny Manisha Manisha is very funny बे जा मिनियो बियो आब'मोना मा कलेज फरायगासिनो मा फरायगासिनो जोङो दा मा फरायगासिनो दङ जों मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंना बाहाय थांनानै थाङाखै सना जोंनो भिउस बारायनायनि बे सासेनि नेमखौ खंगार दोनदो खंगार मानो आं होनदों खोमा दिमासा नार्जारि आब' कफि लोंहैनोसै फ्लाइअभाराव फैदोलै बयबो लिंहरगासिनो दङ मोजांबो लिंहरा लांफैबानो जायो थांसै थ' फ्लाइओभाराव मौसम भी अच्छा है तुम लोग अगर मिलना है तो हम लोग जा सकते हैं वैसे ठीक है अगर तुम लोग को Time मिलना देते है हैं। तो 4:48 हो गया ना मतलब बिलाय 4:48 हो गया ना 5:30 को हम लोग जाएंगे ठीक है फ्लाईओवर में देखते ही बात करना क्योंकि हम लोग नहीं पहचानते हैं ना नुबानो रायलायदे माने जों सिनाया ना एक नंखायनो काम करते हैं मैं एक आइडिया मैं बोलती हूँ सब लोग रिप्लाई देना बयबो रिप्लाई हर दे आङो ओरै सानदों कि मालाबा जोंहा फेन मिट खालामसै नामा मोनसे खालामनो फेन बयबो फैदो अबेनि हायो जाय फैनो हायो डेट होलायलायनानै ना आं रायलायनो लुगैदों फेस टु फेस दाना स्टेन्ड गैला दा बेजोंबो जायो गोजौ दोननांगौ मा होनदों माखौ मिनिगौ आब' सासेना मिनि आयैलै नै आं मोनसे र' आं मा मोनदों मिथिबाय आं मा मोनदों मुझे तो ऐसा नहीं लग रहा है क्या ग्लासखौ जे साफा खालामो ओरै दै होनानै ग्लास जो रगड़ता है ना साफ करता है नोंसोर मानो रिप्लाय होफिना आंखौ आं नोंसिनि भिडिअखौ नायनानै जोबोद मोजां मोनो नायनानै सानफ्रामबो नायो आं भिडिअखौनो दानसोरां बर' थेंक इउ आगै सना जोङो ना ओरै दावखोगासिनो दंना ओंखायनो हास्लाबाखै जों नायनो मानसिफ्रा आंखौ सानदों दा बिनि मोखाङा केमेराखौनो खोबथे मा खबर आब'मोन बोरै दं हाय मिजिं व्हाट्स योर नेम माय नेम इज सुप्रिया हाय नेम इज मनीषा गोलैलाबाय थानोसैसो हनै आं बाबायसो आं ओंखायनो बावबाय चार्ज होबाय आं हमथादोना आदै मेंदा आखाइ रुबाय हनै फरायद' दे र' देरहासारखौ फरायगोन आं देरहासार नार्जारि आब'मोनहा बिराद गय जायो बिराद इन्ट्रेस्ट मिनिखायो आब'मोना मिनिखायनो मिजिङा नाम जोबोर मोजां सोंदों मोनो मिजिंखौ खोन्थाबायना आङो नामखौ मोनसे फराय नङाबाथ' रागा जोंलायो मिटल ब्लग्स I love you Manisha I really love you from bottom of my heart थेंक इउ सो माच लाभ इउ टु ओमफ्राय बिदि हमथानानै ओमफ्राय दे बोखोदो दे नोंसोर उन्दुदो ना जिरायदों नानिमोन एदावनाय जामारखो ना माखो सासेया मिनिबाय थाबाय सासेया गैथारानो बोरो नों सानैजों थायो नामा औ जों सानैजों थायो बापन खारजि हेल' मोसानायखौ भिडिअ माला आपल'ड खालामगोन मोसानाय भिडिअखौ नेक्स्ट मान्थआव नेक्स्ट लास्टआव मान्थआव नभेम्बर आब' नोंसोर संदोंना हनै सानैजों दादां दे होमबालाय आयु बावदुलायदां नै बापन खारजि हेल' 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 ने पूरा आइडिया लगा के दिया है कि मतलब एक दिन से तो हम लोग नोटिस नहीं करेगा पूरा सारा ही दे देते हैं मेहेर बसुमतारी आब' मा ओंख्रि संगोन दा नोंसोर सानैजों जोंना ना सासे मास्टार शेफ फैदोंमोन ओमफ्राय बे दिनै फैलानो
गाबोन फैगोन बेनिबो ब्लग बानायजागोन बानायबा मिजिं मुसाहारि बै सासेना मा नामलै दियारनो सोर सासेया मिजिं सोर सासेया हाय बापन हाय बापन हाय बापन हाय बापन Tiny versus Chubby, who is the best? Yes, the best. We are the best. Oke. Also, your smile is beautiful and funny, and you are beautiful. William Boro. Nagundang. Mankin ng Jimmy sana. Thank you so much. हनै आब'मोन नोंसोर खख्रा खबरा माबायदि मोजां Okay, आंखौ follow खालामफिनना नोङो होजागोन बापना हरफिनबावबाय बापन काजी हेलो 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 नै पि बसुमतारी आब' आं नोंसोर सानैखौबो जा लोगो हमनो लुगैदों आंबो क'क्राझारनिखानो माबा खालामसै दे होमबालाय खोन्थादो माला खालामनो औ लोगो हमजागोन मोजां प्लेन खालामगोन र' आं कमिउनिटियावहाय माबागोन होगोन रकेट मुसाहारि लाजिना रायलायासैहाय नोंसोर आं लाजाखै आंबो लाजाखै लाजाखै ना बेयो वालाथ' लाजिखायो दाख्लैनो दाख्लै बाख्रथ' दे नोंखौ गिदिर खालामनो लाथ' आं बायह्रायाव थांगोन मनीषा का फोन आया वो पहले बात करेगा ओए पावर बैंक चार्ज किया ना माना फोन चार्ज होता नहीं जाएगा हो जागासिनो आब' एसखौ नायना नागागोल बायदि नंगौ नामा मानसिफ्रा आंना न'आवहाय मानसिफ्रा नेपालि बायदिबो होनो नागा बायदिबो होनो खासि बायदिबो होनो नोंनि फंबाया मा खालामगासिनो दा आंनि फंबाया दा HS फर्स्ट इयार मा स्ट्रिमाव फरायो आब' आं आर्ट्सआव आगै इंग्लिश माबा लिटरेचर लादों आं बसु ब्लॉग्स आप लोग कब अपना नया वीडियो अपलोड करेगा शायद हम लोग परसों अपलोड करेगा बसु ब्लॉग्स हाय मोला तोरले माया होगेनी मनीषा ये चंडीगढ़ी लैंग्वेज है इसका मतलब है आई लव यू मनीषा मनीषा जरूर तुमको आई लव यू बोलती नायथ'ला आं सुथु मुथु नानिमोन आं पाबजि आंखौ आई लाभ इउ होननाय खोनादोंमोन आं सोर होनामोन आंखौ आई लाभ इउ होनदोंमोन सोरबा मित्तल ब्लग्स होनदों मा होनदों मलासो होनखो नामा मोला तोरले माया होगे है मनीषा ये चंडीगढ़ी लैंग्वेज है इसका मतलब है आई लव यू आई लव यू टू ओइ र आंहा नैबे बापनखौ हरो कयबार हेलो बापन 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 माबासो जालाय लांसिगोन बेखौ मा होनोमोनलाय हाय हनै नायथ'ला आं सुथु मुथु नानिमोन आं पाबजि दा गेले पाबजि दा गेले मेल' स्टाडि पाबजि दा गेले नवजीत बसुमतारी हाय सिस्टर्स हाय संजीव बोरो सो प्रिटी लुकिंग थैंक यू बापन हेलो दे सानसुमा आं सुप्रियाखौ फसायबायलै लांफैथारदो नांला लांफैदो आई लव यू टू ओइ आब'मोन चिकेन नुडल्स सुपखौ खेबसे खनबाव दायो दंगासिनो दे खनदो दे चिकेन नुडल्स सुप विथ soda on the side ना बोरैबाहाय र' कृष्णा सोरगियारि आब'मोना बबेनि खोन्थादो आं दासो फार्स्ट आयु माथो जुमसो खालामगासिनो जोङो नों दादांफाब्रा दे रायलायदो होमबालाय फरायदो दे नों फरायबाल आं ओरै बोखोनानै होग्रा जागोन आब'मोना आंनि खोन्थादो आंनो खोन्थादो होनदों बे आं दासो फार्स्ट कमेन्ट आरो फार्स्ट लाइभ नायदों फ्रम बाक्सा नियर बाय बगामाथि हेलो आगै कृष्णा मा होनदों मिथिया जेबो होनो दिनै बिशालाव ब्लग खालामनांगौमोनलै जाय मानसि जादों बार जादों भिरतार जादों आच्छा जों थाङा क्रिएटर गपिनाथ आं नोंसिनि भिडिअखौ थारैनो जोबोद मोजां मोनो थेंक इउ सो माच डियर नयन बसुमतारी बोथ अफ यू लुक बिउटिफुल सिस्टार थेंक यू सो माच कमेन्टखौ थाब फरायनोसै र' आब'मोनजों बर'फोरा जौजोंनो थैलांसिगोन नामा जौ बन्द खालामनो हागोन ना हाया हाबालाय जों होनाखै जों बर'फ्रासो होनदों बे जौखौलाय आगै बन्द खालामनो हाबा हायो बाट गावनि सायाव गोसोआनो गैखायाबा जोहोलाव गयारि खालामजायोनो आब'मोनानो देब' मा जाबाय थाखो क्रिएटर गपिनाथ दे खालामदो आंबो थागोन फेन मिट खालामबा औ बिदिनो खालामनो सानदों आं कमिउनिटि पेजावहाय होबा नोंसोर कमेन्ट खालाम जायगाखौ डिसाइड खालामलायगोन ना कनभिनियेन्ट प्लेस एसे
खिन्थु नै आंनो हयले जाग्रा बुरजा बुरजा खालामजायोनो जोहोलावया डिफेन्स मिट खालामजायो आइ दासो फरायदों जा लेट फरायगासिनो दंना जोङो दहायनो लाबोदोंमोन बे खोथाखौ आं थांख'नोनो हयले बे हाला मनिसानि मिनिनायखौ थैबाय आंनो माखौ एफा मिनिखो मिनिलाबायबाय थायो बियो ए बथलाय मा होनदों मा नै आं मोनसे बुस्थु गोसोखांबाय मा आं मोनसे स्ट'रि खोन्थानो रे माने हजोंहाय आं बाव फैयै टाइमाव सासे लोगोजों आंजों ज' उन्दुदोंमोन आरो दाना आङो सिमाङाव आंबो मिनिदो बेबायदियाव सिमाङाव जानो हि सिमाङाव मिनिगासिनो दाना आंनि लोगोआ मा होनबाय ओइ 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 क्या हुआ तुझे होननानै सोंबाय थाबाय दाना बेखौ आं फोजादों होननानै मिन्थिया मिनिगासिनो आरो जा गिबायब्रा बियो जिरायनानै गसंनानै थाबाय मनिसाया मा जाखो होननानै आंबो गिनानै खारगोन सिखारनानै आं जा मिनिसिनो आरो बोरैबा मिनिथारदों मोनसेयानो एक्चुअलि ना मोदै मावलायलाय आं स्लिपिं पेरालाइस जायो माबा मा होनोमोनलाय गोसानसि नारसिनो आङो बे आंखौ मिनिहोबाय थायो मिनिफ्लांबायलै जोबोद नोंसिनि मिनिनायखौ आब' मनिसाया जोबोद मिनिखायो आइयो देन्जार मिनियो आब' मोनसे प्रिटि नुदों थेंक इउ जोङो कमेन्टखौनो हनै आन्दाय जाबाय साखनद्राखौ नायदोंमोन आं ओरै खावसे खाथियाव दान दङ आंथ' ओरै जागोनसैमोन रागा जोंलायगोन आब' सासेया बहा थांदों आब' दासो सफैदों नै दहायनिनो कमेन्ट देर ला मटिभेसन फैस्लाबो फ्रम रुपा श्री बाक्सा मटिभेसन फैस्लाबो मोनो नोंसोरनि भिडिअखौ नायनाया आइ एम फ्रम बाक्सा थेंक इउ आब'मोन आं नोंसिनि भिडिअखौ नायनो जोबोर इन्ट्रेस्ट मोनो प्रमद बर' थेंक इउ अनुपमा डियर फ्रेन्ड्स आई थिंक इउ गाइस मिस्ड दा आङो फेमिलिस कमेन्ट इफ पसिबल प्लिज चेक इट आउट या आं नुदोंमोन आङो फेमिलिसनि अबेहाय गोजौआव दङ होमबालाय एकदम गोजौथारावसो दङ फुरा फार्स्ट कमेन्टआव दंमोन एक्सुवेलि खोन्थानो आङो चेक अनुपमा खनसे हरफिननो हागोन फेमिलिखौहाय आं ना मिन्थिया माजोंसो थांना नायफिनहैनांगोन ना बे आङो फेमिलि नङाना आं फेमिलि चेनेलानो हरदोंमोन हरफिनसै नामा नायफिनसै नामा खनसे एकदम गोजौसो दङ बुजिबाय फार्स्टआवनो एक्सुवेलि अनुपमा खोन्थालाय आगै सना आं आंनि फेमिलिखौ नायो नोङो ओहो आं नाया आंबो नायफेराखै बर' आङो नालाय आगै मा एसे होनो खोन्थानो हागोन नामा खोन्थानो लिरनानै हरना मा होनदों आंनिखौ रिप्लाइखौनो आइ लाभ हरथारा इउर माथो लिभसनो कृष्णा आंखौ होनदों आंखौ मोजां मोनानो हेल' आब'मोन नोंसोर सानैबो मानो एफा मिनियो आं बारा मिनिबावासो नैबे बांसिन मिनिबावो नैलै दिदिउ I love your lips and teeth tiny now. नै बेखौ फराय Anura Boro, did you bot practice before you start blogging? नाहि नाहि No. जोङो blog आरो प्लास नोङो जुदि जोंनि बै एक्टिंखौ नुदोंबा मा होनोमोनलाय ड्रामा टाइपखौहाय जोंना केमेरामेना वान शटआवनो ओरैबायदि जोंखौ सानोखि जों जा एक्टर खेनसेनो खालामनांगौ बायदि जोंखौ डाइरेक्ट दानजालायखायो ओरै नायबाय खालामखायो जायाबाथाय प्रेक्टिस खालामनो बाहाय जेबोआनो गैयाना स' जो भी ब्लगिंसो है नालाय औ डायरेक्ट रियलिटि कर रियल देते हैं Priya is very sexy thank you so much Ismail Nazari Papon Kaji good evening Abo good evening hello MS hi hello Sanjib Boro Abo मोना सानैजों बारा थायोना गामियाव थायो न'आव थायो जोङो रकेट मुसाहारि नायदो फल' बेक खालामबाय दे रकेट बरिया देरहासार आब' बिदि लाइभ स्ट्रिमखौ बोरैहाय खालामो आं खालामनो रोङा दासिमबो इउटिउब चेनेलाव नोंना चेनेल दंबा नोंना जुदि खेनसे मनिटाइजेसन अन जाबाथाय लाइभ स्ट्रिमा फैगोन लाइभआ जोंना दाबो अबेबा जोंनि फेसिलिटिसखौ दाबो सुप्रिया फैथ'वाखै यू आर बिउटिफुल टू ने I love you सना थरलि मनीषा आब' एक्टरा थेंक इउ विलियाम फन हरदोंमोन नामा प्रबिन बसुमतारी सोर एक्टर फन हरनो नागिरामोन आंनाव आगै हरफिन थिनलाय आंनाव रावबो एक्टर फन हराखै चन्दन I love you मनीषा you're so sweet ना लाभ इउ टु गावसिनि सिनायनायखौल' रिप्लाइ खालामा मा बिदि नङा नोंसोरखौनो रिप्लाइ औ खालामासै बहाय रावखौबो माने बेहाय रावबो एथबांबो सिनायनाय दे गैखाया दे नों रायलायदो लिपस्टिकखौ एसे रेड डिप फुन मोना आब' आंनि गार्लफ्रेन्डनि नामा सुप्रियानो बेनो खोमा ना बेनो खोमा आंनावबो सोरबा सासे सुप्रिया ब्रह्म हरबाय थायो इन्सटाग्रामाव मा नामनो आंना मनीषा बर्ग बेना सुप्रिया सुपु ब्रह्मा एक्सुवेलि नोंसोरो डिसक्रिपसनाव थांबा जोंनि लिंकखौ डाइरेक्ट मोनगोन
How are you? How are you? We are fine. मा How are जाबाय you? थादो आब' सासेया आं गय जादोंमोन दहय जाखांबाय जा मिनिथाव थाव खालि सानैबो जा इन्टारेस्ट खालामखायो सानैबो जा मोजांखा लाभ इउ आब' लाभ इउ टु आगै सना दैमालु I love you in या Russian. लुब्लु Yeah. किबिया just repeat which means I love you in Russian दाना थगायबाय ने या लुब्लु We love you too. दे फाखननो हेल' फाखन नै आं गिबाय थैसिगोन आङो नों हारसिं हमनो मिथिबायना ओरैबायदिखा जों जेनेबा केमेराखौनो अपारेट खालामनो रोङा नामा जोङो बेबायदि आब'मोन I love you हाय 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 फाखन हाय हाय हेल' फाखन हेल' फाखन हेल' फाखन हेल' नोंसोर फाखन मानो हेल' सानैबो फाखन एफा मिनियोलै मिनिनायजोंनो देहा आब'मोनखौ दिनैसो ओंखाम फार्स्ट टाइम जानाङा लोगो मिनिल' मोननाय थाखाय कंग्रेचुलेसन थेंक इउ आगै सना चाइनिसनो रुपनाथ फाखन हाय हाय आब'मोननि साखौ मिनिनानै जा इन्टारेस्ट मोनथारोनो पुपु I love you too we love you too we love you too माबायदि मिनिखोनानैमोन What is your name girl बेखौ दहायबो हरदोंमोन I am Supriya she is Manisha कौन से भाषा में बात करे हम लोग बर' भाषा में बात कर हम लोग बोरो भाषा में बात कर रहे हैं सिमां and you can speak in any मोजांथारमोनथ' language नोंनानो हो दहायनि सिमांखौ सिमाङानो होनदों नोंनि सिमांखौ अ आंना सिमाङा बिराद मोजांखा रिप्लाइ खालामा माथो रिप्लाइ खालामदों कृष्णा सरगयारि आब'मोन बगामाथि आरो फैथारबाय नामा फैफेराखै थांफेराखै आगै आब'मोननिसे बांसिन मिनियोलै बेनो बांसिन मिनिथारो फाखन र' आं थांसै आन्दायगोन नङाबा रागा एसे दावखोबाय दे हनै बेखौ फराय मित्तल ब्लग्सखौ सुपू तुम भी खूबसूरत हो मनीषा ने मेरा दिल दिल चुरा लिया है तो उससे मेरी नजर नहीं पड़ती है हत्ती शायद हट पड़ती है तो मैंने तुम्हारे बारे में कभी कमेंट नहीं किया सॉरी मैंने तुम्हारे बारे में कभी कमेंट नहीं इट्स ओके आई कैन अंडरस्टैंड मेमोनो हाय दीदी मनीषा यू आर ब्यूटीफुल थैंक यू सो मच मनीषा व्हाट इज एज नहीं खोन्थाबाय खरिङा आब क्रिप्टि आब' सुप्रियाखौ आं मोजां मोनो आयै थेंक इउ सो माच बापन काजी रकेट कलाब खालामबानांसिगोन सोर खालामजानो लुगैदों इन्स्टायाव DM खालामना होनदो आब'स औ खालामजासिगोनथ' आगै डिसकास खालामगोन र' नोंसोरनि फेसबुकआव मा नेम प्लिज खोन्थालाय मनीषा फेसबुकआव बरग चेक खालामाथ' आङो थेवबाबो एक्सेप्ट खालामा आंना सुप्रिया ब्रह्मा नङाबा सुबु ब्रह्मा नोंनि फनजों फन हरनानै रायज्लायहरसै नामा आं खनसे रायहरदों नों खोन्थाहराखैमोन ना chicken noodle soup with salt on the side खानाया आंना खानाय गुसुं नालाय आङो मोनबाय सिमवान ना टु वान आब'मोनखौ टाउनाव नुबाय थायो आगै लारायब्रा केन्टिन होग्रा ओइ आब' होननानै दिपेन्द्र ब्रह्म आं थगायाखै आब' सुप्रिया जेला आं इण्डियायाव थांफिनगोन नोंसोरखौ उदै बिगुर साहोजोबगोन आं एसे दे जेबो नङा दे आं चेक आउट खालामगोन दै आब' सानडे लाइभआवबो मोजां मोनो लाभ इउ दि सानडे लाइभआव फै मोजां नुयो औ खालामजागोन र' सानडे लाइभ हेलो हानि बानि I'm your dumpling हेलो हानि बानि तको हेलो ओइ मा आंसो मनीषा आब' मनीषा खनसे मिनिबावलाय थांबायसै आब' मनीषा नोंसोरखौ इन्स्टायाव फल' खालामदों औ थेंक इउ स' माच आगै सरि जोंना बेटारि ल' जादों ओंखायनो बिदि जादोंमोन सरि आयु दाना थांफिनजों थांबाय आं ससेनिफ्राय फरायनोसै दे गाज्रि दामोनसै आंनि गार्लफ्रेन्डआ मनीषानो फाखनना Watching you guys from Bangalore. I love you, Supriya. I like you, Supriya. Hoping to meet you next year. Hi, Manjil. Thank you so much. फैदो होमबा लोगो हमजागोन ना
Anupama Basmatari, actually soon the Anger film is coming with new YouTube channel and we hope a lot of supporters from you sweethearts. We are sure you guys will definitely do. We love you guys. Yeah, we can do जोङो shout out खालामनो हागोन ओमफ्राय माबा मोनसे नोंसोरो help नांगौबा बुंनो हागोन जों इनस्टायावबो रायलायनो हागोन आरोना बेबायदि औ इनस्टायावनो बुंहर इनस्टायावनो इनस्टायाव Badal Jamba, you both are so different to each other, but सानैजों जा मिनिलायो, that's great. Yeah, जोङो ना ओरैबायदि जों सानैनि character एकदम unique. बेनि selection गासिबो बेनि choice जोंना मोनसे मिलाया but जोङो बिदिनो happy. We are different but मा होननांगौ बिदिखौ आं बुजिनो रोंला. हेल' प्रियम कुमार ओइ आं मोनिसासो माने आंना उन्दुलांनानै हरफिननो बावदों फनखौ औ माने नै मा होनो जोङो माबायाव इउटिउबाव लाइभ फैदों नालाय नंखायनो हमनाय जायाखै औ आब' गोजाननिफ्राय नुहुरा ओमफ्राय खाथिसिम सहैबा नुहैयो सुना बेचारा प्रियम कुमार मिटल ब्लॉग अब तो मेरे पास ना अब तो मेरे पास ना है ना दिल है ना दुकान धड़कन है मैं बिना अकेली मिटल ब्लॉग्स तुम बहुत अच्छा शायरी करते हैं हास्थाय आब' खानायखौ जा गुसुं नङा एसे गोलाव लाबो औ एसे गोलाव लागोन ओरै एसे इसिनि जागोन ना आङो एसे बयस लुक लानो लुगैदोंमोन माने मेम' बसुमतारी Adi, Supu, why you cut your hair? Before it was better. Now also it looks good, but before one was better for me. Love you both anyway. Memory was Mutari. I'm from Don Bosco School, Sapaguri, class 11. Hi, thank you so much. Ang nalaupun kan ya, agak tension dala. जोंखौ नायबाय था जोंखौ अनबाय था मुटु पातलु टीम कमेडि पैक्ट William Boro, your vlogs are great. Keep going. Thank you so much, William. Hasai Musahari. Abo nungna sister gaya nama abo. Abo Supriya ang na sister dongo. Nano. Sunita Islari. Hi, abo mo na kobora mang kriza sanay. Aluna. Kanay ko mano hasuko ang isa ise maban kanay. Board जाबाय मन kanay gelo lai na. Behe ang ise mane man nang hui. Munse ma look sin thai बिदिखौ एसे fresh look लानो लुबैयोमोन आङो बर' सिख्ला निशा आंनि बर' सिख्ला आंनि बिनायखौ मानो जेबो होनासै गथ'नो आया आब' मेम' I have Insta name मेगना बसुमतारी आब'मोन ठीक है आगै नों माबाबानो जाबाय फल' खालामबानो जाबाय पापन बसुमतारी where do you live आब'मोन we live in क'क्राझार we are from क'क्राझार आब' मनिसाया फलथार नामा आंजों गोजौ मोनदों फार्स्ट जेनबानो हिलखौ जे नुवाखै स्नि गानो स्नि गानो बियो हिलखौ रिभलिउसन एम बारा दाजा हाथि बायदि जालांगोन होनो Sorry girls, I'm going somewhere. Sorry मैं कमेंट नहीं पढ़ पाऊंगा प्लीज पर मैं हमेशा तुम लोग का सपोर्ट करूंगा Thank you so much Mr. Vlogs and bye bye. Bye. Have a nice evening. Abhisit Boro. Hello, hi Abhisit. नोंथ' कमेन्ट खालामबाय थायो. जाबेस बसुमता. PUBG mode. फसायबाय आं नोंसोरखौ आयै. तेरसराबो मोना फेस लोगो हमना मिनिफानो लुबैदों जागोन दे आगै जों खालामनो नागिरदों मिटिं खालामनो नागिरदों मिटिं आंहा नोंनि सिस्टारखौ लानांगौ आब' सुप्रियायै आंनि सिस्टारा उन्दैसो मर भिक्ट्रि आब'मोन नोंसिनि फेसबुकआव मा नाम फुल नेमा नोंना मामोनलाय मनिषा बरग आंना माबा सुखु ब्रह्म बादल जाम्बा हे क्यूट आब' मनिषा बाट सुप्रियाखौ आब' होननो गोसो जाया आं मानो दोनो लेक्सि मानो गोसो लुबैदों फसायदों आंखौ फसायलायाखैना नायगोन आङो र' आयौ आं नायसनाखैमोन आब'नो नायसन एबार नाय राकेश बर' मनिषाया बिराद जासुलिनानो स्रि ब्रह्मआ क्रिएटर कपिनाथ मा जाबाय हादों राकेश बर' आब' नों फन रायज्लायफायना आं हारसिं मा जादों
बुजियासै राकेश आं इखौबा बावबाय आब'मोनहा मनिषाखौ मिनिनो होनदोंमोन आयदै बे आब' मुथिया मासि जायोनो आब' मुथिया मासि जायोनो बर' सिख्ला निशा मेकआप भिडिअ खालामनो फै होनदों आं नोंसोरखौ गथ'फोर आब' निशाखौ आं सिनायाखै बुजियाखै नों जोंजों कलाबरेसन खालामगोन ना जोङो माबागोनथ' औ नों लिंहरबानो जों थांगोनथ' गाबोन लिंहरदो जों गाबोन थांगोन आब' निशा दे दायो फन हरगोन आं र' आजा नार्जारि फुटबल नायनानै बावबायनो सोरखौ गावजों नायदोंमोन जों बावबाय आङो आजा नार्जारि आंहानो फुटबल नायनानै बावबाय बेसारा गावहा जोंखौ दासो हास्थाय नायफैदों मुसाहारि आब' सप्रिया आब' सुप्रियानि नोंनि सिस्टारा आंसो लागोन रावनोबो दाहर उन्दैबाबो लागोन हुरा आंहानो हुरा हुरा जोबनानै दोनबाय थागोन खानानै दोनबाय थागोन सिन्था करि बिना जोबोद समायना नुयो नोंसोरो नोंसोरखौ होनदों थेंक इउ गोसोम सोमसो नुबायलै थिखि खाथियाव दोननानै आयै बोरै अबाय थांखो जोबोद समाय हमदो आंनो आखाइ साबाय गार नङाबा आं दांखायाखै स्क्रिनाव दासो नायदों मेहेर आंहा बसुमतारी दासो नायदों आंहा आब' सुप्रिया आंखौ फंबाय गोदै लिंनो हागोन ना फ्रम क'क्राझारनो औ आगै सोनो हागोनथ' जेबो नङा हागोन राक्सा बोदोनाव फै राखि खाहरजोबगोन आं रक्षा बन्दोनाव जोङो खादासे राखि लानानै फ्लाइअभाराव थाबाय थागोन नायदोलै क्या करती है किसने बोला था बे रुक केमेरा फुगारनाय जादोंमोन आंनो माने फाग्लि ब्लार दाना नायलाय नुदोंमोन नालाय ब्लारसो नुहोजोब्बाय नोङो ये पकड़ मैं लेती हूँ उसको आयसो एकदम जा ब्लार नुदोंना एक्चुअली आं बुजि मोनाखै हनै अहायबासो थांबाय दङथ' हमलाय आं नैबे फट'खौ बोखारनो थारमाने बिदि जादोंदां ओंखायनो सोर कमेन्ट हरखो हनै कमेन्टआव फैबाय थां ओहो बारग'लांजोब्बाय आं ए बिपुल जोबोर समायना नुदों नोंसोरखौ थेंक इउ दासो नायदों आंहा थेंक इउ आब'मोना जा जासुलि जा जानायजों लोगोसे जा समायनाबो नुखायो थेंक इउ आब' बुंना फायनायना फिया सान्देआव लाइभ फैगोन बा फन खारजि जों सान्देआवबो फैबावगोन मेहेर बसुमतारी आब' सुप्रिया आंखौ फंबाय गोदै हागोन आगै सुनु राकेश जेनि मुसाहारि साइसथार आब'मोनानो थेंक इउ आगै राकेश बर' तामुलपुर मनिषा आब' नों हारसिङै मा जादों गय ओमफ्राय आजा नार्जारि मोजाङै फुगार माखौ ए जाला फुगारबाबो र' हनै प्रियम कुमार ब्रह्म आब' मोना न'आ बबेथिं क'क्राझार बिपुल मोजां नुवाखै ना र' आं फुगारफिननो न' गंगार सिख्लाफोर बायदि नुयो आं नोंसोर हाय बिनानाव नाइस भिडिअनो थेंक इउ आंनि लोगो मोजां गैयै नुवासै मोजाङै नुवासैनो न' हमनाय आं माबाफिननो न' Oh my god कितना बार मैं जूम करके लेता यार हंसने जाबाय जाबायदां एबार नुसिगोनदां एसे खोमसि जाबायना नै ओरैसो दोननांगौ नैखौ माबोरै जाखो कमेन्ट जाबाय दांखो नायफिननांगौ र' आं सासे नुदोंमोन सासे ओइ नैबिसिम सहैबायमोन औ नैबे मनीष शर्मा यू बिउटिफुल ना थेंक इउ सोरखौ होनखो आं मिथिला आब'मोन आं नोंसोरनि फेसबुकआव फ्रेन्ड रिकुवेस्ट हरबाय एक्सेप्ट खालाम फेसबुकआव प्रबिन बसुमतारी सोखो मोखो भिडिअखौ रिएक्सन खालाम दानो हगारदोनो आइस रिएक्सन खालामबाबो माने टाइम लायो एडिटिं खालामनायाव टाइम लायो बिपुल आं नायगासिनो नोंसोरखौ लाइभनो Still थेंक watching and enjoying. Thank you इउ so much, William. अनुपमा बसुमतारी थेंक इउ सो मच गाइस You Thank both you are so very much. sweet and loving. Thank Thank you. you, Anupama. जतन नार्जारि मा ओंख्रि संग' आब'मोन दिनै
बाय बाय दे आब'मोन दोनथ'सै बाय बाय आगै Manish love you Amma, from Haryana thank you so much love you too Oh, Manish my Jiju is Haryangvi by the way. thank you so much Dina Oh, Papon. Haza औ खुंगुर बर' आब' माबोरै दं खबरफ्रा मोजां आगै सुना हास्थाय मुसारि आब'आ गावहा अफारद्राय जायो फुंबाय देलै दे आं हामसै दे टेनसन दाला खोरोम बिटिवाइ आइ आब'मोन मोजां खालामथारोलै नोंसोर भिडिअखौ थेंक इउ आगै 1,000 नार्जारि आब'मोनहा बेसेबां गोबाव लाइभ स्ट्रिम थाबावगोन दसेल' थानोसै सन्जीब राभा स' नाइसनो थेंक इउ सुनिता इस्लारि आब' थाथ'दो आङो बिजाब फरायनोसै दे औ नुजोबनाय जायासै बाय गुड इभिनिं बाय बाय गुड नाइट लाभ Love you पन्डित girls. बसुमतारी लाभ इउ गार्ल्स लाभ इउ टु राकेश बर' तामुलपुर आब' नोंसोर सानैबो गुवाहाटीयाव दुर्गा फुजा नायनो फैगोन ना फैया थांनो नागिरदोंमोन पता नहीं दिपराज बर' किउट नुदों आब'मोन थेंक इउ आगै जेनि मुसाहारि आब'मोन फ्लाइअभारखौ खयथायाव फैमारोनो थांनोसो लुबैदोंमोन थांसै 5 जाबाय 5 सानना दोनसै र' 2 मिनिट दसे थानानै दोननानै थाङो नै डाइरेक्ट रायलायफैदो जोंखौहाय औ खोनासं आगैमोन नोंसोर दंबायबायो ना फैनानै डाइरेक्ट आब'मोननानै रायलायफैदो फ्लाइअभारनि बै फारसेथिंनि ज' बुरजा गोनाङाव थांसै बुरजा दखान गोनाङाव बैथिंजाय हय गोथाव मोनो गोथावखौ नङा बैहाय होनदां बैथिं बुरजा दंना दखान बुरजा ब्रेव बेहाय बुरजा फैथारबाय हनै दे खावसे बारस'नाय जाबाय दे गाज्रि दा मोनसै ओमफ्राय मोजां रिसेन्ट भिडिअ खालामबाय थादो आब'मोन अल द बेस्ट थेंक इउ सो माच आगै Pintu Kumawat where are you Suppu hi Pintu how are you टाइम जाला I'm at गैला home आब' right now एग्जाम तुम मुंबई में हो क्या लाइक इन खालामदो आब'नो Hi Binano very nice video thank you एक्ट्रेस सानै मोजां नुदों थेंक इउ टाइम जाला गैला आब' मोनजागासिनो हाय आब'मोन नोंसोर सानैबो बिनानाव दं गैया दंबा आंना गैया बेना दङ आंनो दुइसिन बेखौ फरायगासिनो नि लास्टाव फार्स्टाव नैबियो yes no Pintu yes दे होमबालाय जोङो दोनलायलायथ'नोसै नङा होनदो Pintu our subscribers are waiting for us I think we're gonna go somewhere and then we're gonna meet up so we're gonna end our live video end कर रहे हैं end our live नहीं जिंदगी बहुत कीमती है भाई तो पिंटू अभी आया था ये मेरा दोस्त है बहुत अच्छा दोस्त है फैबावबाय नै बाय बाय फ्रेंड्स हैव ए नाइस इवनिं बाय बाय दा मोनाबा सिनायनाय नङा फारेसखौ लाबोफा when you will girl don't come Arunachal Pradesh singing sa I actually what happened yesterday I emailed Karka M11 okay we thought of making a collaboration video but then like he's busy right now so you know Karka I know very well because Karka is Arunachali Karka ओंखाम ओंख्रि संनो रोङा आब'मोन संनो रोङो हेल' आब' हाजोफोर मोनाखैना ल' सिगां माना चेनेल खुलियोमोन आब'मोन खुलियामोन मास मोनसे जाबाय मोनबानो जाबाय आब'मोना जानायखौल' सिगांथार जायाबा जानायसो जिंदगी होता जानाय सब है बाय आब'नो बाय बाय धीरज किउट नुदों आब'मोनखौ थेंक इउ हाउ आर इउ जों मोजां जों बर' खासा राकेश बर' तामुलपुर आब' नोंसोर सानैबो जानला मोनबा बेरायबाय थानाङा SMS को पूरा नायजोबा आब'मोना आंनिखौ धनन्जय बसुमतारी नायजोबदोंमोनलै आगै सना लेफ्ट साइड वन इज ब्यूटीफुल ओ किसका लेफ्ट तुम्हारा या मेरा बाय बाय आब'मोननो आई एम फ्रॉम चाइना कोरिया शायद बिदि होबाय नालाय ओंखायनो होनबाय बालां I am from India नों मिनिबावबाय पिन्टुआ आङो एन्ड आवर लाइफ होनदोंमोन ना
रुको 2 मिनट देखते फिर से माई साइड बाय बाय बाय। बाय को देखते हैं हम लोग बाय वेट करते हैं एक कौन बाय बोलते हैं सिर्फ बाय बोलना और नहीं बाय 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 बोल के तेंजो चाइनीज बोले ने 谁谁陈亲请全亲亲你的问题。Good morning आब'मोन चाइनीज को रायलायबा खनसे ने थाब फैजोलै आब'मोन थांमारसै हाय आगै थांमारसैलाय थांमारसै थ' थांसै आंथ' दे। डाइरेक्ट गस्लाल' गानसै बाय बाय गुड नाइट गुड नाइट गाइस एंड जो आएगा फ्लेवर में आ जाना और हाँ We are going किसी ने right now. बोला था कि सपना में भी मुझे दिखाई देगा डरावना बोल के ना मेरा हंसी आयौ नै माथो 5:30 जाबाय दानो 5:30 हो गया हाँ थांला नामा थाङो दा बारै रिक्सा मोनाबा दोन रिक्सा मोनाबा both are very beautiful and funny थांसै थ' थाब थाब say bye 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 bye, good night, guys guys. और सपना में मुझे देखना I am from Which are illegally occupied by India. I am from Shannan, Tibet, Tibetan China. China Okay. okay Oh, I got it. Which was illegally occupied by India. I don't know. हो नै I don't know what you're trying to say. I'm sorry. morning राकेश बर' आब' नोंसोर सानैबो दुर्गा फुजायाव मा मा ड्रेस गाननो गानथ'ला थांसै जानोसै थांसै दे आगैमोन हनै। बाय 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 नायदोलै नों बेसेबां जुम खालामनो हागौथाय आंखौ जुम खालामनानै नायगोन नामा नाय आंखौथ' मेगनखौनो नुवा आइया बाय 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 I'm going नों देलायग्रोदो नों बेखौ दाय देलायनो माने आं बिदिनो थांसै बाबूजी धीरे चलना प्यार में जरा संभलना पिन्टु कुवाट साइजथार आब'आ सोर आब' सासेखौ होनगोनथाय साइज आंखौ हिसाबाव लाखाया दे आं बहुत हार्ड हे दे भागले गोसोनि हास्थायनाय बारा जाबाय रना गोरबोनि साननाय बारा जाबाय सोना दीवानी आं I miss you Supre hey Papon Karji Malava live nubogan oh where is she ready already she is getting ready right now we are going somewhere and our subscribers will be there I guess I think so because they invited us they should be abo ko shadow kau kon abo like shadow oh anda malah like kalamping abo next Sunday we will come live again Chinging Shah I don't know what he's trying to say but I don't know Samar Singh hi Binana bye bye I'm from Shillong bye आंखौ खालामबाय आब'आ मेथाइ खनलायबाय आंखौसो होनबायदां आब'आ मेथाइ खनलायबायनो doing great guys keep it up Supri तुम मत जाओ ना please I also don't want to go but क्या करो मा नाम आब'ना सुप्रिया where is Pragyan Pragyan yes at Himachal I guess Pragyan Himachal औ लांफा जायो औ Pragyan is at Himachal Jenny Musari cameraman ko लाबोफा cameraman खौनो लांफानोसै हनैलै हिन्जावफ्रा डिमान्ड खालाम बाबु देलाय द' थांगोन किउटार आबो सुप्रिया दिपराज बर' थेंक यू सो माच मा जाखो बैसिनावसो दंदां बैसोरजों मोजां खनसे खनलाय खेनसेला खननानै थांसां अच्छा चलता हो दुआओं में याद रखना मेरा ये क्या था माँ दे आं लिरिक्स रोङालै दिल के संग में भी साकन्द्रा खोनागौ बेलाय I love you too आब' माहा थांगोन फ्लाइअभार काम आब'मोनना बबेनि मा जाया बर' गान खनराल' बर' गान
थांदिनि मा बर' गाननि बायबायनि गान खोन्थालाय आङो थांसै Bikram Mandal, you are from Assam or Impal? We are from Assam. We are from Assam and Assam Kokrajhar. I didn't know Kokrajhar is very popular. You will know. Oh my God! Why do I keep zooming myself? because Pintu bye. Nice voice, Supri. Thank you so much, Papon. Can you speak Chinese? 有圈圈 Okay, 下圈 wait. 圈也 Rochina, are you being sarcastic or I don't know what you were trying to say, but please don't say like that. We are from India. We cannot speak Chinese. Obviously, you know that very well. तो फिर बोलने का मतलब ही नहीं है. I'm sorry. I don't want to say harsh thing to my subscribers, but I'm very very sorry. Nice to see sister looking cute. Thank you so much. Mitigam Franchico Sinai ang binilaga. Acha, thank you. Acha Senex Gaming. Please don't mind Shingsa. I don't mean to say that, but your question is matlab kya? Question matlab hua nahi hai because it's not possible, right? It's a reality. Rakesh Boro, Abo Boro song. Boro song ko आं अफिसाव सानसेखालि बर' सं खनखांबाय हो खोनासं थेरलायलायना खनदों आङो मिनिनानै थैदोंमोन सारमोना आंखौ माबा मा गानमोनलाय बेयो नों दैसा जिरि जिरि बोहैलांनाय बिखा गेजेरजों आंनि बिखा गेजेर नोंनि बै आं साथियाखौ मोजां खननो र' साथिया ये तूने क्या किया मेलिया ये तूने क्या किया मैंने किया तेरा इंतजार इतना करो ना मुझसे प्यार इतना करो ना मुझसे प्यार. Thank you so much guys. Thank you for showering so much of love and support to us. बिराद मोजां मोनो नोंसोर बेबायदि जोंखौ अनोबा नोंसोर जुदि जोंखौ सपोर्ट खालामबाय थायोबा जा गोजोननाय मोनबाय दिनै नोंसोरजों रायलायनानै जों नोंसोरजों क्ल'सिनबो जाबाय नोंसोर कमेन्ट खालामनायखौ जों नटिस खालामो जों मानसिफोरखौ सिनायो जाय रेगुलार कमेन्ट कन्सटेन्ट कमेन्ट हरबाय थायो थ' थेंक इउ हारसाखौनो हायोनो नेक्स्ट बोलो ना संडे कब आओगे संडे 4 बजे पापन my cousin lives in Kokrajhar someday I'll meet you William Bro sure we can meet दिब्राज बरा मनीषानि ड्रेसखौ जोबोद समायना नुयोनो औ दाबो नायनो बिक्रम मण्डल नुहुरखादों बे नोंखौ खिथुनजों नायनायाव loving your videos both of you are awesome thank you so much Bikram बबेनि रा आब'मोन क'क्राझारनि बबे क'क्राझारनि आब'आ बर'नि सिंगार जानो हागोन थेंक इउ सो माच Chingsa I welcome you China it's very China is beautiful yeah we can go someday hopefully oh my god current थांबाय आं मिथिला आं दोनमारसै आं थांबाय र' एसे बिदि बाय होनगोन बाय I'm feeling very sad आं गाबनो ओंखारबाय नों देलायखांखाबाय दा देलायाखैनो आङो लाइटखौ डिलिट खालामबा दा लाइटखौ डिलिट खालामो ओहो रोङाबानो दोननो क'क्राझार बबेनिखौ मानो बिदि कारेन्टआ थांलाय फैलाय दिनै इनाव माथिंनो बाय पावार कार्ड होनदों पावार कार्ड जाबायलै बल्ले दोनसां नाथाय थेवब्लाबो मानखि एसे लेट जाबाय बाय What are the comments? सपना में मुझे देखना दोनबाय दे आगै Bye. Love you all. Thank you for coming live. Thank you for taking out your precious time. उसके बाद भी आया तुम लोग की बहुत बिजी था होगा कोई फिर भी आया. Thank you so much. Bye. Flyover में जो आना आ जाओ. हाँ मैं अभी रखती हूँ. बर'नि
जाय जाय फ्लाइअभाराव फैगोन अननानै फैदो फ्लाइ खालामफैदो जाय जाय फैनो गोसो फ्लाइ खालामफैदो बाय जों बाहाय एसे दसे उनाव सहैसिगोन सनालि बायदि दुगारियो सनालि सुप्रिया माय नेम इज सुप्रिया थिख्लि बाय दोनसां थिख्लि ओरैबायदि